Hello friends, good evening. Asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा गासैखौबो बरायफिनबावबाय बेनो जाबाय बड' जब इनफो अफिशियेल YouTube चेनेलाव दा लेटेस्ट गोदान साख्रि सेन्ट्रेल साख्रि बेनो जाबाय IB आव नोंथांमोननि थाखाय मोजां पस्टआ फैदों। लकेल लेंगुवेज नोंथांमोना रोंनाय जानांगोन, बर' एबा एसामिस नोंथांमोना रोंनाय जानांगोन, अब्लानो बेयाव साख्रि मोननो हागोन। एन्ड मिनिमाम फरायनाय जोबोद खम, बेनिफ्राय जों क्राइटेरिया, एग्जाम प्रसेस, सिलेक्शन प्रसेस गासैबो A to Z नायगोन। जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना मोननो हायो। दा गोबाव खालामा जों थांनि अफिशियेल वेबसाइटआव एन्ड अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो मोनबाय जे मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि आन्डाराव IB एबा इन्टेलिजेन्स बिउर'नि आन्डाराव गोदान साख्रि फैदों, जेराव सेन्ट्रेल साख्रि ओरैबायदि मोजां हाई पेकेज सेलारि नोंथांमोना मोननो हागोन एन्ड फेसिलिटिसखौथ' नोंथांमोना मिथिखागौ। व्हाट्स निउआव फैनाय लोगो लोगो बेयाव अनलाइन एप्लिकेसन बेयाव नोंथांमोना मोननो हागोन, नाथाय लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै, माने गाबोनसो जागोन एबा 26 जुलाइनिफ्रायसो लिंकआ एक्टिभ जागोन। लिंकआ बेयाव फैनाय लोगो माखासे गाइडलाइन्सखौ मोनगोन नै, बेनो जाबाय PDF फाइलनि गेजेरजों। दा बेयाव नायोबा नैबे लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव मोननो हागोन। गाबोनसो लिंकआ एक्टिभ जागोन दे, बेनो जाबाय IB नि आन्डाराव। दाखालिबो पस्टआ फैदोंमोन अफिसार लेभेलाव, नाथाय दायो पस्ट फिसा फैबाय कनस्टेबल लेभेलाव, नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हासिगोन। दानिया जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन। दा बेनो जाबाय अफिशियेल नटिस, बेनो जाबाय इन्टेलिजेन्स बिउर'नि आन्डाराव नोंथांमोननि थाखाय सिकिउरिटि एसिस्टेन्ट पस्टआ फैबावबाय। दाखालिना अफिसारमोन, दायो 10 पास लेभेलनिफ्रायनो बे पस्टआव 10 पास डिग्री जायसेसा नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन दै। देन बेयाव पस्टआ गासै 5000नि खाथियाव दङ एन्ड बे पस्टआ अल इन्डिया, नाथाय स्टेट वाइसआव रानदों। बेखायनो जोंनिया 13 नाम्बाराव दङ, बेनो जाबाय गुवाहाटि नोंथांमोना मोनदों। बेखायनो लकेल लेंगुवेज बर'खौ नोंथांमोना रोंनाय जाखानांगोन बा रोंखायो, आरो एसामिसखौ रोंबाबो मोजां। जायखिजाया एसामिस रोङाबाबो जेबो नङा, नो टेनसन, बाट बर'खौ रोंथारनांगोन, मोजां। देन 13 पस्टआ ST लाइनाव दङ, बेनिफ्राय 63 आ जाबाय आनरिजार्भ। जुदि जोङो मोजां नाम्बार मार्क्स मोनोबा 63 आव फैनो हागोन, बेनो जाबाय आनरिजार्भआव। टटेल आसामाव 124, बेनि गेजेराव OBC 29 भेकेन्सि दङ, बेनिफ्राय EWS गासै 12 दङ। टटेल 124 पस्टआ दङ इन आसाम स्टेटआव। अके, देन बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे दङ एग्जाम। दा पस्टआ एक्सुअलि जोंहा नै बेनो जे 4987 अल इन्डिया दङ। अके, बे जाबाय IB नि आन्डाराव सिकिउरिटि एसिस्टेन्ट पस्टआव मोजां साख्रि, स्केल पेआ मोजां। 21,000निफ्राय जागायगोन नै, बेनिफ्राय 69,000 प्लास गुबुन नोंथांमोना सेन्ट्रेल साख्रि बा एलाउन्सेस मोनो, बेखौ टेनसन गैया। अके, मिनिमाम 10 पास जाबानो बे पस्टआव इलिजिबल जागोन, कुनु पार्सेन्ट नाङा, स्ट्रिम नाङा, 10 पास जाबानो हागोन। बेनिफ्राय डोमिसाइल सार्टिफिकेटआ बेखौ नांगोन। देन बेनिफ्राय लकेल लेंगुवेज नलेजआ थानांगोन, माने नोंथांमोना आं दहाय खोन्थानाय बायदि। देन बेनिफ्राय नोंथांमोननिया बेनो जाबाय माखासे एक्सपिरियेन्स, बे दंबा मोजां, बाट गैयाबाबो जेबो नङा, मेटार नङा। थ' बेनिफ्राय बैसो 18निफ्राय 27 इयार्स नर्मेलाव, बाट जोंनि STआ 5 इयार्स बारा मोनो, अब्ला 32 इयार्ससिम जोंनि STआव खालामनो हागोन। ST SC केन्डिडेट्स एन्ड OBC 30 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन। देन बेनिफ्राय नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेसआ बेनो, एग्जामिनेसन दङ फार्स्टआवनो, बेनो जाबाय अनलाइन एग्जाम। मोनबा पार्ट्सआव रानदों आरो 1 पार्टआव 20 कुइसन दोनदों, गासै 100 मार्क्सनि 1 आवर टाइम मोनदों। बे जाबाय नै स्टेज 1आव गोलैनाय साबजेक्ट, बेखौ नायदो। एन्ड बेयाव पास जाबाथाय आरोबाव रिटेन एग्जाम दंबावो, बेनो जाबाय अफलाइन हिसाबै डिसक्रिप्टिभ टाइपनि दङ, जेराव नोंथांमोना ट्रेन्सलेट खालामनांगोन। थ' नोंथांमोननि लकेल लेंगुवेजनिफ्राय इंलिसाव नोंथांमोना ट्रेन्सलेट खालामनांगोन, बेखौ बुंदों। 50 नाम्बार दङ, 1 आवर टाइमखौ मोनगोन, बेखिनिखौ प्रेक्टिस खालामबाय थाखादो। एन्ड लास्टआव पार्सनेल इन्टारभिउ, जेराव 50 मार्क्सनि दङ, एबा PI एबा बाइबा टेस्ट दङ, बेनो जाबाय इन्टारभिउ पार्सनेल टेस्ट नोंथांमोनखौ लानाय जागोन। दा बे एग्जामाव 1/4 नेगेटिभ मार्किं दङ। एग्जामा अनलाइन जागोन, नोंथांमोना लकेलावनो एग्जाम होनो हागोन। बेखायनो जेब्ला अनलाइन एप्लाइ खालामोना, अब्ला एग्जाम सेन्टारखौ मोजाङै सेलेक्ट खालाम। दानिया एग्जाम सेन्टारा बबेयाव दङ टेनसन गैया, नोंथांमोना आसाम स्टेटआव होनो हागोन। बेनि गेजेरावबो तेजपुर दङ, 18 नाम्बाराव मोननो हादों। एन्ड सिलचर दङ, जरहाट दङ, गुवाहाटि दङ, एन्ड डिब्रुगड़ दङ। बे होनायाव नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ अनलाइन हैनो हागोन दे, बेनो जाबाय IB नि आन्डाराव। स' दानिया जेब्ला अनलाइन एप्लाइ खालामो, गाबोननिफ्राय लिंकआ एक्टिभ जागोन, आरो बिनि लास्ट डेटआ 17 आगस्तसिम दङ, आरो लोगोसे एग्जाम फिस दाननायनि लास्ट डेटआ 19 आगस्तसिम दङ। बेखिनिखौ नायना लानै। देन एग्जाम फिस होनोबा, स' एग्जाम फिसआ जोंनि STआव 550 पेमेन्टखौ नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन। दा बेखिनियानो नै नोंथांमोना मोनदों। दा आनरिजार्भआव 650, बाट जोंनि STआ 550 पेमेन्टखौ खालामनांगोन। दा बेनो जायफ्रानोखि इन्टारेस्टेड मोनो IB नि आन्डाराव साख्रि मावदो, ओरैबायदि मोजां साख्रि, आसाम स्टेटआव नोंथांमोना पस्टिं जागोन, अफिसार जा एबा नोंथांमोननि कनस्टेबल जा एबा सिकिउरिटि जा। दा बेखिनियानो, नेक्स्टआव लोगो मोनगोन, एन्ड नेक्स्टआव लेटेस्ट आपडेट सफैगासिनो दङ।